खुलुमबाय नायगिरिफोर दानि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बराय गोदान लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दिनै एसे बङाइयाव ओंखारदों आरोना फिसाजोआ दासो स्कुलनिफ्राय फैदों स्कुला दिनै फरिखा दंमोन आरोना ओमफ्राय दासो फैबाय 11:30 गबाय देलाय गौमागौमानि नै 12थायानो बारबाय ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आरोना जोङो फिसा खामानि दं ओमफ्राय नोंथांमोनजोंबो देखायलांसै आरोना एसे माबा खालायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थासनाफोर दिनै भिडिअखौ अननानै जोबजासिम सासेया नै देलायनानै मेकआप लागायनानै दासो ओंखारनो रोंदों थांनोसै फैदा जोंहा दिनै नै लामा गोदानजोंसो थांगोन आरोना माने लोगोनि कार लायदों नालाय बोराया ओमफ्राय माथो ब्लेक ब्लेक जोबदों नै गासिनाबो ब्लेक खबा खबा बे खब्रा माबा बे खब्रालायनो माबा बे खबा बे खब्रा नङा बे खबासो ख्रबा ब्लेक ख्रबा मा माखौ फुरथिलै बियो बेरायनो मोनसिगोन नालाय जा फुरथियानो फिसाजोआ ओरै लामा गोदानजों फैबाय जोंहा फुरथि जाथारदों बेरायनो मोनसेखाय खुसिथार जोंना सनाया बै न' खाथियावनो गारि सुना दंखायो नालाय बे कारखौ सुदों आरोना नै लंपेन्टआ थनखोबाय हनै मामिना बेरायनोसै मामा बङाइ थांसै बुम थांसै दिनै बिराद खुवा खुदोंमोन आरोना दासो सान्दुं ओंखारबाय नै खयथा जाखो 12था बारनानैसो सान्दुं ओंखारबाय ओरैबायदि गुसुमोन दिनै लाजोब्बाय खामानि बै दाखालि बार्थ सार्टिफिकेटनि खामानि दंमोन ना कर्टआव थांनाय लायनाया बिसोर सानैनिया माने टाइटेला आंनिया टाइटेला माने भुल जानानै दं नालाय ब्रह्मआव बरगयारि खालामनांगौ आरोना बेखौनो खालामहैनो नागिरदों दा थांनानै फैनोसै थ' नायलांदो एसे माने जोंना बे सानैबो उन्दैया बङाइगावआवसो लवार आसामावसो जादों नालाय ओंखायनो माने क'क्राझाराव जाया आरोना बेहाय एफिडेभिट खालामनानै लाबाय ओमफ्राय बङाइगावआवसो हैनांगौ आरोना लवार आसामाव जानाय नालाय बङाइगाव गोलैयो ओंखायनो बङाइगावआवसो हैनांगौ जाबाय आरोना बङाइगाव नालाय जोंना न'आ ओंखायनो बङाइगावआवनो माबानाय जाबाय ओंखायनो दा बङाइगावआवनो थांफिननांगौ जालायबाय आरोना खामानिखौ नै बावनो सुबाय दासै नै सुबाय ना ओइलाय सुगासिनो गारि सुगासिनो बिराद भिर जायो बेहाय दा सेलेखा जादों सेलेखा बिराद भिर जायो बेहाय सुगासिनो गारिया सुखांनानै थांगासिनो दं जोङो नै गारिया सुखांबाय मोनबाय ओमफ्राय गारियाव गाखोबाय नै सनाया नै सना मासेया गैया केन्द्रीय विद्यालय स्कुल मोनफैबाय जोङो नै थिथागुरि थांगासिनो मोनाबोलायसिगोन जोङो क'क्राझार केन्द्रीय विद्यालय स्कुल सोर सोर नुवाखै नायदो सनापारानि साबसक्राइबार गोजान गोजाननिया
माबायाव कारिगावआव ड्राइभार बाबा लांसिगोन ना लांसिगोन आरो बुजिनो ओमफ्राय ड्राइभारा नै जोंना कारिगाव मोनसे नै दासो ओरैबादि मोथो मोथो उन्दुनो ओंखारबाय खमला जानो खमला लांफानोसै खमला गगा मोननायावसो बेनो दाजाखा नै लामा लामा खमलाया र' बैथिं लालां खमलायाव ओंखारला आङो खमला लाबाय खमला दाम गोसा गोसा होनथारो मादैमोना लाखांबाय गासै जानोसैबो लारि लारि भुटाननि कमला गोजां बोथोराव जा गोथाव मोदोमदों कारिगाव सफैबाय दासो नै खारनो रोङा न' मा बोखारदों बेलाय जिननो थिन होननानै मा बोखारदों नामा बोखारनांगौसो नामा जानाय नायनि नै गोदै नंगौना नङा देलाय जिरदो बिदि माबानानै जिरदो उन्दुनो ओंखारगाननायनि बिराद मोथो मोथो उन्दुनो ओंखारबायना ओंखायनो मा सानदों मा गोसोखांदों माथो गेस बेयावबो माबा हरदो नै बेयो जोंहा बाबानि सामथाइबारि मोनबाय आरोना नै बेयो जोंहा बाबानि माबा बिसिगिनि हटेल न'आ बेहायनो आरोना फैयो जोङो सम सम सामथाइबारि मोनबाय धालिगाव मोनफैबाय धालिगाव बेंटल गेट मोनबाय नै बेंटल गेट मेन लामाजों बिराद भिर नालाय ओरै दलाइगाव सिं सिंसो हाबबोबाय आरोना जोङो ओइथिं पार्कनि लामाथिं खारहैनोसै बङाइगाव कलेजनि लामाजों खारहैनोसै बार्थ सार्टिफिकेट बानायग्रायाव डाइरेक्ट थांसै मायापुरि ओरैबो हाबलांजाबाय मेनन स्कुलथिंबो ओरै नै मेनन स्कुला बङाइगाव कलेजजों ओंखारहैनोसै फाग्ला स्टार मोनबाय फाग्ला स्टार 2:30 जालायलायबाय फिसासो बन्द' लाइन दिनै ट्रेन खारदोंहाय नै फ्लाइअभार मारगोनसै उन्दुनो ओंखारनानै थैनोसै आंहा सियायबोगासिनो दङ
ना नाया जोंहा आब'नि फिसाजो आरोना सानैबो आयु लाजिबायसो दे मिनिलाय मालाय बेवायनि ओंखाम संनो जानो लुबैनानै फैथारबाय नै जोंना बिब'आ नै ओंखाम जागासिनो दङ आं जायासै आरोना समबार नालाय निरामिसखा आंहा ओंखायनो जायासै आं बोरमा बेदरजों ओंखाम जागासिनो बिसोरो नै जोंना आब'नि फिसाजोआ ओमफ्राय नैबे देरसिन नैबे दुइसिन जा दाउ दङ नै मैगंआनो बारा मोजां जायासै बेनाबो भिडिअखौ नायगोन नाया जोंहा बिदानि फिसाला आरोना बियो आंखौ नायगोन नायो जोंहा आदानि फिसाला आरोना देरथारबाय खोनाया थांबावला आनै नै जोंनाव थांबावला नामा लाबा लाजिनासो खारबाय बिमानिखौनो दसनाफोरजों थांनो ओंखारफिनबाय आरोना क'क्राझाराव क'क्राझाराव थांनो ओंखारफिनबाय जोङो थांगोन होननानैसो लोगो हमसै आरोना हाखु दाखु थाब थाब थांनांसिगोन फासथायानो जाबाय 6थानिफ्रायनो टिउसन दङ फिसाजोना फरिखाबो जागासिनो दङ ना खामानिनि थाखायनो फैब्रबनांगौ जाबाय थांगोननोसै न'आव लोगो हमहैनोसै आरोना सहैखांनानै